लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय बार्थडे जानो थांनो नागिरदों आरो जोङो बार्थडे जाहैग्राफोर नै जोंना बार्थडे गाला केक हासिगोन आरो लोगोफोर केक हानो रेडि खालामगासिनो खाना नागिरबाय आरो जोङो सलायखौ होथारनांगौमोन इनो सलायखौ खादोनानै होगालाय बिमाया फिसा फिसाबाबो लाबो दे बेसेबां मोजां गथ' बार्थडे जाखांनानै फैफिनबाय आंहा लोगोफोर सोरबा हारसिं थाबायगासिनो थांजोब्बाय माखासेया आं दहाय भिडिअ खालामबोआसै आरो सासे भिडिअ क्लिप खालामनाय दङ एडिट खालामना होनसै ससे खेबदों आरो बार्थडेनि ओमफ्राय जानाय लोंनायखौ खेबलायासै आं भिडिअ बानायासै लोगोफोर गरमानो थानो हाया मावबायना ओंखाम आरि खुरबाय ओमफ्राय भिडिअ खालामनो सोलाबसै आरो दा न'आव थांगासिनो थाबायगासिनो सान्दुं गोसाथारलै थानो हाया साथाबो लाबोनो नांगौ आं खाथियावनो खारो अन्नानै बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर सापर्ट खालाम आंखौ बयबो मेंजोब्बाय थाबायनाया थाबायनो हाला ससेखा होमबाबो मेंबाय न' मोनफैबाय नै आंहा हाबबाय आरो न'आव